आंनो दानो बिनि गासै डिटेल्स नांगौ। साहाब, आं हानायमानि नाजागोन। नार्सआ बिनि गासै डिटेल्स नागिरना दिहुनजोबनायसै। डक्टर साहाब, दा पोस्टमास्टारनि हालोदा माबायदि थासारियाव दङ? दाथ' मानसिया मोजाङावनो फैबाय, नाथाय मा जायामोन आरो बहानिफ्राय मोनबोदोंमोन नोंलाय? डक्टर साहाब, बै आलासि न'आव थांदोंमोन आं दिनै फुङाव। बेयावनो बिखौ गोग्लैसोना थानाय मोनदोंमोन। जायगाफोरखौ नायनानै मोनदांनाय बायदिब्ला बिखौ गाज्रिया उनसंदों। हेल' सार, आं हस्पिटालनिफ्राय बुंदों। नोंथाङा समाव हननाय सासे सुबुंखौ सिनायो नामा? औ, मानो सिनाया जानो? बियो आंनि सिङावनो पोस्टमास्टारनि खामानि मावो। सार, नोंथाङा गोबाव दा खालामसै। थाबैनो हस्पिटालाव फैनो नाजादो। नाथाय मानो? मा जादों बिखौ? सार, सोंलु सोंनायनि सम गैला। नोंथाङा थाबैनो फैदोल'। बियो गोबाव खालामाजासे हस्पिटाल फारसे ओंखारलांनायसै। बियो गारिखौ थिक हस्पिटालनि मोखाङाव लाखिनायसै। बिनिफ्राय बियो समावखौ बिदि हालोदाव नुनायसै। साननैनि उनाव समाव आंनो गासैबो बाथ्राखौनो पोस्ट अफिसनि साफाय खालामग्राया नोंखौ बैयाव मोनबोदों होनना खोन्थाजोब्बाय। नाथाय नों मिंटिंखौ गारनानै बै जाहारबारि पोस्ट अफिसाव मा लायनो थाङामोन? गाबबाय थानाय समावआ अफिसारनि खोथाखौ खोनानानै गोमोहाबना बुंनायसै। मानो थाङामोन माने? सार, नोंथाङानोथ' फन हरनानै बुंहरदोंमोन ना आंनि साख्रिया जाहारबारि पोस्ट अफिसाव ट्रान्सफार जाबाय होनना। मा? नों बेफोरखौ मा बुंदों? आंथ' नोंखौ फन खालामना बिदि बुङाखैमोन। बै दिनखालिथ' आं मिटिंआवसो दंमोन। मा? बेफोरो माबोरैहाय जाथाव? जाथावो साहाब, माब्लाबा माब्लाबा जाथावो। बे जायगायाव गोबां बेबायदिनो फोथायनो हाथावि जाथाय जालांबाय। माबोरैहाय जाथाव? नों बेफोरनि सोमोन्दै माबाफोर मोनथिगौ नामा? साहाब, बेयाव गोबां बार बिदिनो जाथाय जालांबाय। जायनो बेयाव पोस्टमास्टार ट्रान्सफार जानानै थाङो, बिसोर दिनैसिम रावबो गोथाङै बारग'वाखै। बिनिखायनो बेयाव रावबो पोस्टमास्टारा खामानि मावनो फैला। 3 दान जालांबाय बे बन्द जानाया। आं बेयाव साफायनि खामानि मावोमोन। सम सम आं बेयाव साफाय खालामनो थाङो। आरो नाथाय सोर बिदि खालामो? खोनासं सारमोन, दिनैनिफ्राय माखासे बोसोर सिगांनि बाथ्रा। जोंनि जाहारबारि गामियाव सानस्रि मुंनि सासे सिख्ला दङमोन। बियो खामानि दामानि जेरावबो आखा-फाखामोन। बिमाया लोमजानानै बिसिनायाव 2 हाप्तानि सिगांनिफ्रायनो गोग्लैसोना दङमोन। बिनि बिफाया रांखान्थि आंखालनि थाखाय मोनसे सोहोराव थानाय कम्पानियाव खामानि मावो। बेबायदिनो माखासे सान बारलांनायसै। फिसा, समस्रि फिसा, आं लोमजानायखौ बारा मोनथारबाय। आयै, नों बारा मोनथारबाय नामा? र', बिदिब्ला आं पस्ट अफिसाव थांनानै आफानो गांसे न'आव हरखाबै फैनो लाइजाम दैथायहरनि। मुलिबो लाबोफानि आं। नों दसे हारसिङैनो थाथ' आयै। बेबायदि बुंनानै बियो गामि खाथिनि पोस्ट अफिस फारसे आगान सुरलाङो। बियो बायजोआव थानानै बुंहरनायसै। साहाब, आं हाबनो हागोन ना?
बियो सोमस्रिखौ जोबोद नायनायसै। बिनि मोज्लाय बायदि सेरेरे जानजि, फांदां बिखा आरो मेंज्लिनायजों जाहाबनाय मोखां। पस्टमास्टारखौ बिनि महरा गोसो बोदोंमोन। बियो खनसे राव होबावनायसै। साहाब, खोनादोंना? सिङाव हाबनो हागोन। हे, सानस्रि फैदों। फै हाबफै। रावबो गैया, आं हारसिंसो। बे पस्टमेना माब्लाबाबो रावबो आइजोखौ मोजां नोजोरजों नायामोन। बियो डाक न'नि गासै दरजा खिरखि फांथेना सानस्रिनि देहाजों गेलेनायसै। बिनिफ्राय सानस्रिया गाबै गाबै न'फारसे खारलांनायसै। बियो थांना नुहैबाय बिनि बिमाया माब्लाबानो थैनानै दङ। बेखौ नुनानै बियो जोबोद उसाव बादाव जानायसै। जोबथानायाव बियो लाजिनाय आरो गिनाय फाग्लि बायदि जानायसै। बियो गोसो हमथानो हायियाव गावखौनो फोजोबस्रांनायसै। बियो बै आलासि न' आरो डाक न'नि बारस'ग्रा लामानि गोथै बारि खाथियावनो गावखौ फोजोबस्रांना लादोंमोन। माखासे साननि उनाव बे गासै जाथायखौ बिनि बिफाया खोनानानै हार्ट एटेक जानानै थैयो। बिनिफ्राय पस्टमेना मा जाखो आरो बिहा समाव जों मा लेना देना दङ? खोनासं साहाब, माखासे साननि उनाव पस्टमेना सानस्रिनि सायाव इनाय अयथासार खालामनायखौ रावबो गामियारिफोरानो मोनथियाखैमोन। आच्छा, बे आयं सानस्रिमोननि न'खरा माब्रैहाय बिदि जोबस्रांजोबखो? बिमायाथ' लोमजाना थैबाय, बिफायाबो हार्ट एटेक जानानै थैबाय। नाथाय सानस्रि आयंआ मानो गावनि जिउखौ फोजोबस्रांना लाखो? बेबायदिनो गामियारिफोरा गोबां रायज्लायसोगारो। सानसेखालि बियो पस्ट अफिसनिफ्राय न' फारसे गिदिंलांफिननायाव हर जायो। आरे, माब्लाबानो एसेबां हर जाबाय। बाजारावबो लानायनांगौ। थाबैनो थांनांसिगोन। बेबायदि होननानै बियो बाजार फारसे ओंखारलांनायसै। बियो बाजारनिफ्राय ना बायनानै लानानै थांनायसै। गोबां हर थौनायलाय बियो खारिखौ बारस'ग्रा लामाजों लानायसै। नाथाय बै हरादि बिनि जोबथा हर जानानै फैगोन बियो माब्लाबाबो सानाखैमोन। गोथैबारि खाथियावनो बिनि गारिया गाज्रि जानायसै। बेहाबो दासो बे जायगायावसो गाज्रि जानो मोनबाय। मा खालामबावनांगौ जाखो? बे समावनो बियो गावनि उनथिंजाय सोरबा दङ बायदि मोननायसै। बियो गिनायजों लोहो लोहो मावनो हमो। बियो गारिखौ बेयावनो दोननानै थाबायनो लायो। आखायाव नानि मोना लाना सोरगिदिं बायदि मैयानि सोदोब खोनानानै गिनायजों बियो गोख्रोंथार थाबायनो हमो। बियो हारसिङै बाजारनिफ्राय लाबोनाय नाजों हरनि ओंखाम जायो। ओंखाम जाखांना उन्दुनो फैनायावनो बियो ओंखाम संग्रानिफ्राय सोदोब खोनानायसै। बेखौ खोनानानै बियो थाथ'यो। बियो सानहाबनायसै। हाब, मानि सोदोब फैखो? आंथ' दरखौ मोजाङैनो फांखादोंमोन माथो। हाग्रानिफ्राय जुनायफोरसो फैयाखैदो। र', मा दंमारो नायनि आं। बियो ओंखाम संग्रा फारसे थांनायसै। बे समावनो हरखाबै बाथिफोरा गोमोरजोबनायसै। आया, मा जानाय जाखो बेफोरलाय? बियो थांनानै बेयाव जेबो नुहैयासै। आरे, मा गोमोथाव बेलाय? एसेबां बायदि सिना गोलैनायनि सोदोब खोनानाया माथो जेबो गैया। बियो बायजोआव थांनानैबो नायनायसै। नाथाय बायजोआवबो रावबो गैया। बिनिफ्राय बियो उन्दुनो थांफिननायसै।
बे समावनो बियो गावनि उनथिंजाय सोरबा दं बायदि मोनदाङो। बियो बेखौ नुनानै गिनायजों जेबो राव गैयि जायो। बियो बेयावनो थैनायसै। साहा बियो समावजोंल' नङा, बियो बै जाथायनि उनाव जेसेबां पस्टमास्टारा बेयाव फैदोंमोन बियो रावखौबो नागाराखै। बिदिब्ला दा जों मा खालामनो? जुदि जों दानो माबा मोनसे खालामाब्ला बियो जोंनि आरो गोबां सुबुंफोरनि जिउ लाबावगोन। आंनियाव मोनसे लामा दं, बेनिफ्राय बारग'नायनि। मा लामा बेलाय देलाय बुंनाय। जादुगर। जों जादुगरखौ लाबोनांसिगोन। समाबा साफाय खालामग्रा बुंनाय जायगायाव थांनानै जादुगरखौ लिंहैनायसै। जादुगरनो गासैबो बाथ्राखौनो खोन्थानायसै। जादुगरा बिनि गासै बाथ्राखौ खोनानानै थांनो राजि जानायसै। अफिसार आरो साफाय खालामग्राया आलासि न'आव थांनायसै। बिसोर आलासि न'नि लांगोना मोननाय लोगो लोगोनो जायगाया हथारै खोमसि खोमलाव जानायसै। बेबायदि जाथायखौ नुनानै बिसोरो सोमोनांनायसै। बिसोर गिबां सिनायब्लाबो न' सिङाव हाबफैना नायफैनायसै। लोगो लोगो डाइनिं रुमनि लाइटआ गोमोरलाय जोंलाय जाबाय थानायसै। बिसोर गिनायजों आखाइ आथिं मावनो हमो। बिसोर नुबाय बिसोरनि सिगाङावनो सासे गोसोम गोलाव खानाय, फुरगेव महर आरो गोजा सि गाननानै सासे आइजो गसंना दं। साखाथियाव थानाय बाथाफोरा जोंलाय गोमोरलाय जाबाय थादोंमोन। बेनिफ्राय बिसोर बेनि उनाव जानायखौ नुनानै आरोबाव बांसिन गिखांनायसै। बाबा, जोंखौ बासाय, जोंखौ बासाय। जागोन फिसा, फुजानि लाहार फाहार खालामहैदो। बिनिफ्राय जादुगरा मुन्थर फरायनो हमो। हम रिं किं फुट से। दसे समनि उनाव भुतआ नुजाफैनायसै। बिनिफ्राय भुतआ गावनि गासैबो जालांनाय जाथायफोरनि सोमोन्दै खोन्थाजोबनायसै। बेनिफ्राय बिनि जिउमाया गासैखौबो खोन्थाखांनायनि उनाव उदां जानायसै।